स' आंनि लोगो नोंथांमोन बादुला बादुलि सकआव गासैखौबो बरायबाय। बरायलु बरायला खालामबाय थानाङालै डाइरेक्ट मुद्दायाव फै मुद्दायाव। मा मुद्दालै? डाइरेक्ट गुबै बाथ्रायाव फै होननाय जादोंलै थुबिरा मादै। आच्छा बुजिबाय दे बुजिबाय। स' लोगो नोंथांमोन नोंसोरो न'निफ्राय सोरबा थोरसि सोरबा दैहु गारबा खोस्लि बेफोरखौ लाबोनांगौ दै सोरबा माइरं सोरबा संख्रि बानलु बेफोरखौ लाबोनानै ज' पार्टि जानोसै बेलागुर सावनोसै मिथिबाय? जोंना आइ आफाङा आंखौ जेरावबो थांनाङासो होननानै बुंदोंलै। बिमाफोरालाय बुंखायो। आंना बिफायासो बुङोलै बिफायासो रां खोनाथार जोंना। जोंना बिमाया देनजार रांखिनिलै। होमबा सोलायनोसै नामाब्रा? नोंसानि बिमाखौ जोंहानि बिफानो हरनोसै जोंहानि बिमाखौ नोंसानि बिफानो हरनोसै नामालै ना? होमबाना आं आफाजों थाफागोनलै जोंहाना आफाया थान्दाथार नोंसानि आइयाबो मोजांथारना आङो आफाजों थांगोनलै। जानाय नङालै नोंसानि आइयाबो रांखिनि जोंहानि आफायाबो रांखोना जानाय नङालै बिसोर सानैखौ बहाबा थिनहरसै दे नोंसानि आफा आरो जोंहानि आइजों ज' थांसै। नोंसोरनि बिमा बिफाखौ उनाव सोलायलायबाय था दायो पिकनिक जानाय खोथाखौ सानग्रो नोंसोर न'निफ्राय बोरै फैखुमानो हायो बेखौ सान फैखांनायनि लोगो लोगो पिकनिक जानोसै बेलागुर सावनोसै गाबोन फुङाव मिथिबाय? जागोन दे बिदिब्ला थांनो गावबागाव न'आव जाय जेरै हागौ जि मोनो बेखौनो लाबो। जागोन दे। दालाय मागोनि पिकनिक मोनदोंलै। आयु एमाव आबा बहा लाना थांनो नागिरखो बेफोरखौलाय? पिकनिक जानो नागिरदों जों मागोनि पिकनिक। सोरजों पिकनिक जानो नागिरदों नोंलाय? बानलु बेदांमोनजों। थोरसि लथा लालायनानै बहालाय एमाव हा बहा? मालाय पिकनिक जाहैयोनो बानलु बेदांमोनजों। दानो सेंग्रा जायाखै नों पिकनिक जानो हा मा पिकनिक जल्दि न'आव था न'आव गुदुं उन्दुनानै था। न'आवनो गुदुं उन्दुनानै था गोजांनायफ्राव गुसुफ्राव पिकनिक जानो दानिफ्रायनो हा? सेंग्रायानो जायाखै सेंग्रा गोरलै बायदि दानिफ्रायनो पिकनिक हा? थांनो मोना न'आवनो था न'आवनो गुदुं उन्दुनानै था जिफ्रा खाख्लबजोबनानै। जुदि आंनि खोथा मानियालासिनो न'नि लांगोनाखौ बारो गुग्ला जालायनाय सौगोन आं गोमनो बिखुङाव। पिकनिक जानो थांनोमोनलै नुवाखै नोमफाया मा होनदों? आं न'आवनो नोंनो गोथाव संना जाहोगोन दे आबा एमाव। न'आवलाय मोनजाबाय थाखायो लोगोफोरजोंसो मोनजाया दा पिकनिकखौसो मोनजाबाय थाया दा। आं थांगोन पिकनिक जानो। हामा आबा हामा गुसु गुलाफोराव थाङा हामा। पिकनिक जानो होनदों आं पिकनिक जानो थांगोन होनदों। आं मिन्थिया आं पिकनिक जानो थांनो होनदों आयै। गाबनांला नोमफाया खोनाबा दा आरो दावराव खालामलायगोन। हामा आबा हामा थौ आं फिथा सावनानै जानोसै नोंनो। मिन्थियाबो थांखुमागोन आं हरावबाबो थांखुमाखागोन आं पिकनिक जानो। सोनाबफोर खाथि पिकनिक जानाय नाहरगोबा मिनिहरनाय। आयु बानलु बेदां बेफोरखौ लानानै बहा थांनो नागिरदों नोंलाय? लावखार ओंखाम जानो नागिरदों आयै जोङो लावखार ओंखाम। मोना जल्दि थांनानै फरायहैथां दानिफ्रायनो लावखार ओंखाम जानो ओंखारग्रा मोना। मालाय बयबो लावखार ओंखाम जानो नागिरदों आंबो थांगोन। मालाया जाबानो मालाया खिबानो नोंबो खिफागोन जाफागोन नामा हा? थोरसि लथा लालायनानै पिकनिक जानो ओंखारग्रा हा? जल्दि दोनहैफिन होनदों। आफाव जोगोन आङा नों आंखौ थांनो बुआ। थां नोमफाया हगार हरगोन सोंना लाबानो जाबाय आरो नोमफानाव। हा माथो जादों? नोंसाला मोजाङा मालाय पिकनिक जानो ओंखारदों। आफा पिकनिक जानो थांदोंमोनलै आङो। थोद हामा न'आवनो जा दे न'आवनो आइया संनानै होगोन ना। थांगोन आं बयबो थांनो ओंखारदों थांगोन आं। नालाय आफा आंखौ बुदों आइया। थांनो ओंखारबावबा आरो बुबावगोनसो आं नोंखौ मिथिबाय? जाबायसै हाफां जाबायसै बुनांला। बानलु बेदां फिसा बोथोराबो मोजां नङा बेमानिबो दावराव जागासिनो न'आवनो थादे फिसा। खोनाबाय बानलु बेदां न'नि लांगोना बारबानो नोंनि आथिंखौ दानस'गोन आं। बानलु बेदां थां बेफोरखौ दोनै थां न'आवनो था। पिकनिक जानासो गारथारगोन नोंसिनि बुंनायखौ माने माथो। एमाव न'आवनो थाबाय था जों हाथायाव थांना फैनि न'आव थानाय नुफैयाबा मोनगोनसो आंजों। मा मोनगोन जेनेबा मेथाइ नामा मेथाइ? मानजा मोनगोन मानजा। थाइजौनि माजाया नामा? मासे उल्थालै बे एमावा। हांग्रिमोनदि मा जाना खांनायलै नों बेखौ हा मा जाना खांनाय? थास' जाना खांदों आं। थुद साला एमाव जेरावबो थांनो मोना दै आं बुंखाबाय थोदो हांग्रिमोनदि। आंखौ पिकनिक जानो हगार हरा होनदोंना थांखुमाथारगोन। एमाव राजा मा दाबो ओंखाराखै थुदो थांनोसै। माबालै आइ आफाया आंखौ थांनाङा होननानै बुंदोंलै। आंबा खिरखिनिफ्रायसो बारनना फैदों फै थांगोन। माबा नोंसानि बे बेलागुरखौबो लाना थांफानोसै। थ'फिरा मादैया जोंखौ बेलागुरखौबो लाना थांनो खोन्थादों। थौ बिदिबालाय आइ आफामोनाबो न'आव गैखाया थुदो होमबालाय। जों सानैजोंनो थिखांनो हागोन जानोलै बे बेलागुरखौ। र' माखासेया फैगासिनो। आला माथो जायफ्रासोलै दन्दाबो फै बेलागुरखौ थिखांना लांनोसै आइ आफा गैया।
बेलागुरनि खि गोरलै ओंखारखाबाय नामाब्रा जायफ्राना ओंखारथ'वाखै र' देलै दे थाब थाब थिखोलाय नङाबा दा आइ आफामोना फैबा आं थांनोबो मोननाय नङा बेलागुरखौबो मोननाय नङा याद मासे गिदिरलाय दे बयबो बारा थुब्ला मादैयाबो एसेबो हेफाजाब होफैयाब्रा जोंखौ थफियानो गोमायासो दङ खोमा मानसिना बापावै माथो लाबो मारथारबायथ' हायो जोंजोंनो हायो साबास फंबायफोर साबास जोंखौ फंबाय होनलायथारदों थुब्ला मादैया थुद फंबाय जायोब्रा दिनैनि दिनाव फंबाय होनथ'नोसै आं नोंसोरखौ मिथिबाय माथो आदै होनजालाबायनांगौ जाखोब्रा थुदो मानसिफ्रा नुगोन थुदो माबार जोंखौ बाय हेफाजाब होफैया आरो बापावै बिदिसो होनबावदो नोंसोरनि थाखाय ओंखामखौ संना दोनलायबाय आं थौ जानांगौल'सो होमबालाय हांग्रेमोन दे बिखुंखौ नांफैलाय बिखुं मानसो दांना मा बेलाय माथो बिखुं मानदोंबालाय बेनिखायनो बिखुं एसे खुरनो फैदों आरोहाय हासिबजों दाउ साला हांग्रेमोन दिदि खम नङालै बेबो हा दां फिथा सावै थां ओइ हांग्रेमोनदि माथो नोंसोरसोलाय एमाव राजा दङ ना नोंसाना मा दाय मावना फैलायखोब्रा बेलाय एमावलाय मानसियानो न'आव गैया जोंहाना बानलु बेदाङा बेखौनो नागिरनो फैदों एमाव राजा दङबा बानलु बेदांबो थानो हानाय साननानै फै थांलाय एमाव राजाखौ रुमाव दंना गैना गैया नायलाय फैब्रा जिराय फै हेइ बिमा दङ ना न' सिङाव आयु गैया माथो बहा थांखोथाय न'आव थानो खोन्थानाया पाक्का पिकनिक जानो थांखाबाय बिसोरो माथो होनबावनोलै गथ'फोरखौलाय जाथोंसै दे आंबो बेखौनो सानदों थांथों आरोहाय लोगोफोरजों लोगो हनै बिफायानो हगारहरनो नागिरथारा औहाय दानि जुगनि गथ'फोरखौ बेबायदि हेगार जायाथ' बोथोरफोराबो मोजां नङा आरो बिनि सायाव पिकनिक दानिफ्रायनो पिकनिक जादावबा उनावबो पिकनिक एसे पार्टि बिलाबाय थागोन बे हांग्रेमोनदिया गाव बायदि पिकनिक जाख्रुबग्रा खालामनो सानाखै बे पिकनिक बाथाय मालाय हौवाफोरजों आथिं थोंसे गोजौ थिखोलायना मोसानाय हा थुद अमा राजा मेगन सादों नामा आंखौ मोसानो गोरों साननानै हा अमा राजा नोंखौलाय मानो मेगन सानांगौ जाखोब्रा हांग्रेमोनदि दे होमबालाय जों थांनोसै दा फैबाथाय खबर हरबानो जाबाय ओइ गोमाबा गोमाथोंसैलै गोमाबाबो फाथा गैला सोरबाफोर किडनेप खालामना लांबाबो आंनि फिसाला न'आसो होनखागोनलां दे थाथ'दो नोंसोरा जोंबो थांनोसै फिसाला एमाव गारालां नोंखौ देख्रुबजोबगोनलां बेसेबां दामनि एमावलै नोङो ओरैबायदि देख्रुबनानै जुमायाव फोनला जोबना होगोन आं जुमाय माइरङाव गारालां बेथा एमाव राजा गारां नोंखौ मान गोनां आंनि फिसा अनजाथाव फंबायमोन नोंसोरखौ आंनि पिकनिकआव गासैखौबो बरायबाय लोगोसे मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौबो जासिबाय गासैखौबो न'निफ्राय थिनहरजोबदोंबा पिकनिक जानो आं न'नि खिरखिनिफ्राय बारननासो फैदोंलै आंखौथ' मिथिखायो दा बेलागुर खावनानै फैबावदोंसो न'निखौनो आङो सन्थला दैनो बानलु बेदांमोनाव थांनो होननानैसो फैदोंलै उनाव बुइना मायो मिथिलालां जोंखौ उनाव आइ आफामोना बुयोबा नों हमथानांगोनलै थुख्रा मादै थुद आदा बुं आदा मा आदै बुङोब्रा आदा बुं सिख्लाफ्रासो नोंखौ आदा बुंनांगौ दा जोंलाय मानो आदा बुंनांगौ जाखोब्रा नोंखौलाय नै बेफोरनो गाज्रि सोमोन्दोखौ इसेबां गिदिर लिंनाङालै जेसेबां हायो फिसा खालाम हायोबोथ' नामसो खारिबाव आंखौ नामसो बुंबाव लाजिलायो बैसोखौनो हिनजावफोर दे जियानो जादोला बयबो मागो दमासिनि दसे सम गाजादो गोमजादो दे बेनिफ्राय बेलागुरखौ फुङावनो सावनोसै हे मागो मोननायनि जै फिथा लावदुम सावनायनि जाय एन्थाब फिथा सावनायनि आं बायदि गोसोम बन्दादा सिबिंनि लारु सावनायनि दे जाबाय बयबो गावबा गाव न'आव थांनो थां बयबो